खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ रबिन्द्र बर'आ इउपिपिएल दोलोआव आगान होसिगोन उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' बिथाङा थाबैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जानो थांगासिनो दङ। गोबाव बोसोर टंला दखरा एबसु आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि गिलिर मावबिबान लाना समाजारि मोजांनि थाखाय खामानि मावबोनाय रबिन्द्र बर' बिथाङा बावैसो सिगां एबसुनि मावबिबाननिफ्राय बिदाय लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। आथिखालाव राजखान्थि दोलोआव आगान होनाय रबिन्द्र बर'खौ लाना भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोआ जोबोर गोसो गुदुं जाखांनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला जुनिया बिजिरसालिनि जोबथा राय दानखौ होबाय। सासे फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरिफोरखौ जोबथेसालिनि साजा फोसावनायखौ मिथिनो मोन्दों। उदालगुरियाव थांनाय समबारखालि सानजौफुनि 12 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि mazbatनि जिनाहारि जाथायनि जोबथा रायदानखौ फोसावबाय। साबा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 22 जुन 2024 मायथाइयाव सासे फरायसाखौ साबा सुबुङा हानजायै जिनाहारि खालामग्रा गुबै दायनिगिरिफोर फारियै अभिजुल आली, मुस्ताक आहमेद, महिदुल इस्लाम, एहसास आहमद आरो सुदाम हुसैनखौ उदालगुरि जिल्ला जुनिया बिजिरसालिया जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजाखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि mazbatनि हानजा जिनाहारि खालामग्रा गासैबो दायनिगिरिफोरखौ उदालगुरि पुलिसनि डिएसपि फुलकन नार्जारि बिथांनि थाद'नाय गैयै नाजानायजों बिजिरसालिया जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा दायनिगिरिफोरखौ होनायखौ मिथिनो मोननाय जादों। भारत हादोरनि बायजो हायुंआरि बिफाननि मन्थ्रि पबित्र मार्घेरिटाया फेडारेल स्टेट्स अफ माइक्रनेसियायाव एफएसएमनि आफादगिरि वेल्से डब्लिउ सिमना आरो गुबुनफोरखौ आर'नाइ आरो गामसाजों मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। गेलेमुनि फारसे गोसो गुदुं 12 निफ्राय 16 बैसोनि लाइमोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि साइ फोरोंथाय मिरुआव फैगौ 28 निफ्राय 31 जानुवारिसिम 12 निफ्राय 16 बोसोर बैसोनि गेलेगिरिफोरनि थाखाय गुबुन गुबुन गेलेमुनि सायख'बादा खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गोसो गुदुं गेलेगिरिफोरा बे सायख'बादायाव बाहागो लाफैनो हागोन। थांनाय मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव स्टेडियामाव गिबि खेब अस्मिता खेल इन्डिया आन्डार-13 फुटबल लीग गेलेनाय बादायलायनाया जागायबाय। अस्मिता खेल इन्डिया आन्डार-13 फुटबल गेलेनाया मैयानिफ्राय जागायनानै 30 जानुवारिसिम सोलिगोन होनना मिथिनो मोन्दों। बे अस्मिता खेल इन्डिया आन्डार-13 फुटबल लीग गेलेनायखौ बेखेवनानै होदोंमोन भेरगाव महकुमानि एसिस्टेन्ट कमिसनार भास्कर ज्योति दास बिथाङा। बे फुटबल लीग गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन भेरगाव दखरा एबसुनि नेहाथारि बिरसुला दैमारि, समाज सिबियारि समल दैमारि, भेरगाव आरसुनि नेहाथारि रितु राभा बिथांमोना। बिटिआर सोरखारनि इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन डिपार्टमेन्टआ क'क्राझारनि बड'फा नोगोराव फैगौ 30 जानुवारियाव कनफ्लुएन्स 2025 दा मिडिया कनक्लेव अफ 6 शेड्युल काउन्सिल खुंफुंनो थांगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय सानाव बिपिएफनि 6थि मिरु बोसोरारि जथुमानि 3थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारि बिथांखौ फिन बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो मनेस्वर ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि सायख'फिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। तामुलपुरनि थाइगिरखारि सकआव हिरिम्बा हालामारि खुंगा 11थि गोथार बाथौ सान खुंफुंनो साखाफारा जादों। हिरिम्बा हालामारि खुंगा 11थि गोथार बाथौ सान खुंफुंगोननि थाखाय गाहाय गोजौ जौसां, एक्सप', आलासि जिरायसालि बायदि बायदि लुफुंनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। बेखौ नोजोर बोनानै मैया थाइगिरखारि सकआव थानाय हिरिम्बा हालामारि बाथौ थानसालियाव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। गोथार
बाथौ सान खुंफुंगोननि थाखाय बायदि बायदि लुफुंनाय हाबाफारिया 80% आवगायबाय बोहैथि जानुवारि दाननि 27, 28, 29, 30, 31 आरो फेब्रुवारि 1 खालारसिम 6 साननि हाबाफारिजों खुंफुंजागोन। तामुलपुरनि थाइगिरखारि सकनि बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि खुंगा 11थि गोथार बाथौ सान फालिथाय हाबाफारिया गेलेमुवारि आगजु राननानै होदों। सालाकाटि ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलआ बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै मैया ब्लकनि सिङाव थानाय गोबां क्लाबफोरनो गेलेग्रा मुवा आगजुफोर जेरै भलिबल, केरेमबर्ड, क्रिकेट बायदि गेलेग्रा आगजु एबा स्पर्ट्स मेटेरियेलफोरखौ राननानै होनायखौ नुनो मोन्दों। सालाकाटि ओनसोलनि सिङाव थानाय सातबिन्दो हारिनगुरि जोहोलाव सोमला बसुमतारि गेलेग्रा फोथाराव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों मैया गुबुन गुबुन गेलेमु गौथुमफोरनो गेलेग्रा आगजुफोरखौ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन कक्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मजों लोगोसे कक्राझार जिल्लानि इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुधिन दैमारि बिथांमोना। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।